खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 16 नभेम्बर 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैबारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो गोजोनै थानो हागोन गोजोन आरो गाहाम थासारि मोननो हागोन जेरावबो देरहासार जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि बोर मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नाय जागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव गोबां मान मोननो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन गोबां धोन आरजिनो हागोन आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन आरो देरहासारगोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ जोबोर खुसि जागोन आरो रंजाखांगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन आरो मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो गुबुननि हेफाजाबबो मोनफिनगोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो गोजोनै थानो हागोन समाजाव मान बांगोन बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ आरो बिसोरनि हेफाजाब मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै मोजाङैनो
हान्थिनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननोबो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव दिनै बयजोंबो मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गुबुननि थाखाय जोबोर मोजां खामानि मावनानैबो होनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो आखा फाखा जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। सिगांनि सोरबा बबेबा लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां खामानियाव मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोदान थांखि लानो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। बहाबा हान्थिनो खाबु मोनगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनो हागौ। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन। बबेबा सुबुं गोमायाव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो अनसायजागोन आरो मान मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोआव खुसि बांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। अब्लाबो नाथाय गोसोनि बोलोआ मानोबा देबार नांगोन आरो लोरबां जागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन।
सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन, मोननो गोनांखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोदान खामानि जागायजेननो हानाय नङा। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। मानिबा जाहोनाव लोरबां जागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जिंगा फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव आरो गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। बिमा बिफानि अननायखौ मोननो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु फैनो हागौ। नाथाय अब्लाबो लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोआव अब्लाबो पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। नाथाय अब्लाबो सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ आरो सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ नाथाय अब्लाबो फोरमायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।